खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल हानजाया जेननायाव एबसुआ जेननाय जादों होनना एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथिदों। पलिटिक्सआव देरहानायबो थागोन जेननायबो थागोन। जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिचुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो आफादफ्राव दल संगठनफ्राव थानाय रायजो राजाफ्रा गोरलैयै नाजावनानै लानाया माने एथ' सहज जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव उदाङै इउपिपिएलखौ मदद होबाय नाथाय बिथांमोना जाफुंसाराखिसै। बिपिएफआ दिनैहाय सरकार दानाय मेजरिटि मोनबाय आरो सरकार दानायनि सिगाङावनो एबसुनि आफादगिरिया सोमावसारनो थाखाय थियारि जानो गासै मावथिफोरखौ जिल्ला लेभेल एबा आनसलिक लेभेलखौ थियारि जानो मोनसे ट्रिट खालामनाय जों नुनो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन सारा? आं प्रथम खोथा नैबेखौ बुंगोन आं आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों पलिटिक्स इज ए भेरि माच कन्ट्रभार्सियेल पलिटिक्स इज ए भेरि माच डिसपुटेड माने मेटार आरो बे कन्ट्रभार्सियेल आरो डिसपुटेड मेटाराव जायफोर हाबफागोन बेबो डिसपुटेड जागोन जायफोर थाफाना खामानि मावगोन बेबो इटसेल्फ डिसपुटेड जागोन आरो बेबायदियाव आं सानो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातीय संगठना जातीयताबादि संगठना खुनु प्रकारे इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा। दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन जोंनि गुबुन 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 पार्टिफ्राव संगठनफ्राव माने खामानि मावनाय मोनफ्रोमबो माने माबाजों आफादफोरजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानैसो जों जाथि दानायनि खामानिखौ मावनांगोन। इउपिपिएलआवल' थानाय बर'फोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि दानो हानाय नङा। बिपिएफजों थाफानाय बर' मानसिफोरखौबो लाफानानैसो बर' जाथि दानायनि बा बर'फोरनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो हागोन। बिपिएफआव थानाय बर'खौबो नांगौ इउपिपिएलआव थानाय बर'खौबो नांगौब्ला होमब्ला बेजोंसो जुदि जाथि दानो हानायनि खामानिखौ फिउचाराव मावनो हालांगोनब्ला होमबा नोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै खामानि मावोब्ला नोङो बै जाय पार्टिजों नों गैया बेजों थानाय बर'फोरखौ आंनो नाङा आंनि जाथि दानायाव बिसोरनि दरखार गैया होननाय बायदि बे अट'मेटिकेलि माने बुजिनानै लानो गोनां मोनसे बाथ्रा जागोन। दा बेखायनो बर'फोरखौ गावसोरनिफ्राय खौसे खालामनांगौनि दायथ' लानांगौ संगठनफ्रा बे एबसुल' नङा एबसु बायदि गुबुन संगठनफोर दङब्लाबो बिथांमोनहा बेबायदि खुनु बबेबा मोनसे राजनिथि दोलोजों गले गले थाफानानै खामानि मावनाया बियो थारैनो बर' जाथिनि जाथि दानायनि जे मिशन भिजन आरो माने बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट होननाय जे मोनसे बड'फानि जे मुल मोन्थोर बे मुल मोन्थोराव माने गाज्रि रोखोमै मोनसे आघात खालामनाय जागोन आरो बेनि हेंथायै थांनाय जागोन। बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे पलिटिक्सआव देरहानायबो थागोन जेननायबो थागोन। जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिचुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन आरो माहारिनि मावनायाव राजखान्थिनि मोनथाय मोननांगौनि थाखाय एबसुआ माब्लाबाबो कमप्रमाइज जाया होनना खोरोमदाव औवारिया फोरमायथिदों।
मुसलपुराव थानाय बे गोजोनपुरि पार्कआव जोंहा बड'फानि मोनसे बावहाय मुसुखा दङ आरो बे मुसुखाखौ थांनाय साननैसो सिगाङाव जाय सुबुंफ्रा बेबादि मोखां देख्लानानै गालांबाय आरो बेखौ जोङो दिनैहाय मुसलपुराव थानाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे पार्कनि सिङावनो जोङो मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों मानोना बिथांनि मोखां देख्लानायजों दिनै बर' माहारिनि मोखां देख्लानाय मानोना बिथाङा बर' हारिनि बिफा आरो दिनैनि दिनाव बिनि थाखायनो जोङो दुखु मोनदों जे जाय बिथाङा मुसुखा महरै रावखौबो सिगिनोबो हाया रावखौबो दुसिनोबो हाया खालिबोल' जोङो बर' फिसाफ्रा थांनानै थानानै बिथांनि मान सन्मानखौ लानानै बर' हारिया थांनानै थांनांगौनि थाखाय जिबादि मोनसे बिथांनि फोरोंलांनाय बर' हारिखौ दाफ्रामनो लानाय गेरेमसा बर' माहारि सोरजिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनानै बिबान लानानै दिनै बर' हारिखौ फोजाखांलांनाय सासे जे बिथाङा बर'नि बिफा आरो बिनि थाखायनो जोंहा दिनै गोसोआव जोबोरै दुखु मोननाय फैदों जे बेबादि समाजाव सुबुं जोनोम मोननाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे थानसालिनिफ्राय जोङो खावलायगोन जाहाथे उनाव आरो इयुनाव बेबादि बर' माहारिखौ बेबादि मोनसे दुसिनो हानाय गावनि हारिनिनो बिफाखौ लानानै गावनि हारिनि गेजेराव गुबुन गुबुन थासारियाव बबेबा मुंख्लं खाम्फायाव बबेबा थानसालियाव बबेबा गोथार जायगाफ्राव माहारियारि बादखौ नासयनानै जुजिनानै जुदि दिनैनि दिनाव मोखां देख्लानायनिफ्राय मुंख्लं खाम्फाफ्राव पस्टार थाबनायनिफ्राय जुदि दिनै जागायोबा दिनै बर' हारियाव बिनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो गैया मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फोरोंलांनाय जोंनि एबसुनि जोनोम खान्थिनि जाय दाराखान्थिजों जोंनि संबिजितनि जोङो माहारियाव जुजिनाय सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि आरो राजखान्थि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंलांनांगौ जुजिलांनांगौ बे गासिबो थासारिखौ दिनै बड'फानि मोनसे गोहोजों बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायाव दिल्ली दरबाराव बड'फानि मुंख्लं खाम्फा गायसननाय मुसुखा गायसननाय लामा गायसननाय दिनै इन्डियानि हम मिनिस्टारजों लोगोसेयै गासै आसाम नाङै जोङो बड'फानि मुङै फरायसा सान फालियो आरो बड'फाखौ लानानै दिनै जिबादि मान मर्यादायाव बर' हारिया गनायथि सिनायथि मोनदों आरो बेखौ लानानै दिनै बे मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कनिफ्राय जों आरोबाव गोसोखांहोनो लुबैदों आरो जाय मानसिफ्रा सानदों नामा बड'फानि मुर्ति बुख्लानानै एबसुखौ सांग्रां खालामनो नोंथांमोना बड'फाखौ बुख्लानानै दिनै बर' हारिखौनो सांग्रां खालामबाय आरो बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनो थांनानै दिनै एबसुनि आफादगिरिखौ बायदिसिना सोंखारिनो थांनानै दिनै नोंथांमोना बर' हारिखौनो सोंखारिगासिनो दं दुसिगासिनो दङ आरो बेबादि माखासे बेआइनि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ नोंथांमोना थुलुंगा होगासिनो दङ जायनि थाखाय जोनोम मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोन बादि मानसिखौ जुजिलांनो थाखाय नोंथांमोन बादि गोसो बेंख्रा मानसिफोरखौ जुजिलांनो थाखाय जोनोम मोननाय बे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मावनायाव माहारिनि मोजांनि थाखाय जोंनि राजखान्थि अधिकारनि जाफुंनांगौनि सार्थआव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बिनि थाखायनो बे पार्कनिफ्राय फिन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि समायखिरा माहारियारि बादनि सम आरो खान्थिखौ लानानै जोङो जेखि खामानि मावा मानो बर' हारिया खहा जाथाव जों जेबो खामानि मावनाय नङा आरो जों मावबोआखैबो जोंनि जारिमिनावबो गैया आरो बिनि थाखायनो जाय सुबुंफ्रा गावसोर सानै साथामखौ लानानै बर' हारिनि गेजेराव बायदिसिना रुमाव जिरायनानै राजखान्थि खालामनाय रुमाव जिरायनानै समाज दानो नागिरनाय रुमाव जिरायनानै रांखान्थि फेहेरनो नागिरनाय मिडियायाव फैनानै बायदिसिना दुसि फैनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय जोंनि माइबं हाउसखौ लानानै दिनैनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां दिनै बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ साबधान खालामो मानोना नोंथांमोननि बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव खैसारियै बाथ्रा बुंनायनि थासारियावनो बड'फानि मुर्ति बुख्लाबनो हानाय मानसिनि जोनोम जादों बर' हारियाव आरो दिनै बिनि थाखायनो जोंबो नोंथांमोनखौ खावलायगोन